जों जा मिडिया बा जोङो रादाब जोङो फोसावदों बे रादाब फोसावनायनि गेजेरजों जाहाथे बिथांमोननि जि थालांनाय बा होनो गोनां बेखौ थाबैनो अनसुंथाइखौ जाहाथे होयो बेखौ आङो खावलायबाय। जायफोर न'खरा मोननो गोनाङा थालांबाय सोरखारा माबा मोनसे खोथा हरदोंमोन नामा आरो? सरकारनि हिसाबैथ' जोंहा गोबां भेरिफिकेसन फैबाय। नैबेयाव जोंहाय गोबां भेरिफिकेसन जानाय माखासे लिस्टफोर दङ, सिरियाल नम्बरफोर दङ आरो आङो खावलायदों दानि जिथुनाखि गभर्नमेन्ट आरो दानि जिथुनाखि गभर्नमेन्ट सालायबाय थानाय मानब गेदेर प्रमद बर', गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो रन्जित बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव जाहाथे बे मुंख्लं न'खरफोरा थालाङा आरो जि जोंहा भेरिफिकेसन जाबाय न'खर न'खर जा धेमाजि जिल्लानि एसपिनि दैदेननाय आरो डिसिनि दैदेननायावहाय सिमेन्ट-सापरि थाना, गगामुग थाना, जनाय थाना बेफोरबायदिनिफ्राय जोङो मुंख्लं न'खरफोरावहाय जोङो फुल प्रेजेन्ट भेरिफिकेसन खालामनानै बिथांमोननि नंगौ नङा बेखौ सायख'नायनि गेजेरजों बिथांमोननि जि थैनाय बा मुंख्लं जानाय बेयो रियेलानो गोजा, आनरियेल नङा। बियो गासैबो जेसेबांखि मुंख्लंनि बेयाव जोंहा भेरिफिकेसन जानाय दङ बे न'खरफोरा गासैबो रियेल गोजा। आरो आङो खावलायबावगोन दिनैनि बे फोसावनायनि गेजेरजोंनो जोंनि धेमाजि जिल्ला माहारियारि आफादफोरनि जाहाथे दैदेनगिरि बा माहारियारि आफादनि जिल्ला दैदेनगिरिफोराबो जाहाथे धेमाजि जिल्लानि एक्स-एन-डि-बि मुंख्लं न'खरफोरनि थाखाय जाहाथे बिथांमोनाबो बै सोलिबाय थानाय सरकारखौ जाहाथे खावलायो बेखौ आङो इउनाइटेड फराम एक्स-एन-डि-बि आफादगिरि जानानै आङो खावलायहरनाय थाबाय। जाहाथे मुंख्लं न'खरफोरनि साननाय हनाय अनसुंथाइफोरा जाहाथे गोजोर भाबै जानानै फैयो आरो बिथांमोननि जि मुंख्लंनि अबदान होनाय बे अबदान होनायनि गेजेरजों न'खर गंसे दाना सोलिनो हागोन बेखौ आङो इउनाइटेड फरामनि धेमाजि जिल्लानि जानानै आङो खावलायबाय। दिनैनि बिटिआर सरकारखौ जोङो गले गले एनडिएफनि जानानै दिनै जोङो आंनि फंबाया मुंख्लं जालांबाय। बे मुंख्लंनि मामायाव दिनैसिम सरकारा अनसुंथाइ होदो होनना बुंदोंमोन मुंख्लं जानायफोरनो। दिनैसिम बे जोंनि धेमाजि जिल्लायाव जोङो सासेबो मुंख्लंफ्रा मोननाय जायाखै। जावले जावले बिदिनो जोङो पुलिस भेरिफिकेसन बेबायदिनो लिंहरनानै जोङो फरमान बायदि बिलाइफोरखौ जों देखायजोब्बाय, थेवबो जोङो मानि थाखाय जों अनसुंथाइखौ मोनाखै जों बिनि थाखाय हारिनि थाखाय बिथांमोना आंनि फंबायमोना मावलांदोंमोन। बे मावलायनि गेजेराव सरकारा अनसुंथाइ होदो होनना बुंदोंमोन, मानि थाखाय मोनाखै जों बे जाहोनखौ दासिमबो मिथिना मोनाखै। सरकार होनाय मथे जोंनो नांगौ होननानै दा अनसुंथाइखौ नांगौ होननानै जोङो गोसोआव गाबखांदों। जोङो हारिनि थाखायबो जोंनि फंबायमोना मोजांखौनो मावलांदों। बिथांमोननि मावनायनि गेजेराव दा गेजेरावनो रुंसारि जालांबाय। रुंसारि जालांनायनि गेजेराव दा जोङो अनसुंथाइ होदो होननानै बुंनायनि गेजेराव जोङो दा नायगिरदो बिटिआर सरकारा मानि थाखाय होआखै जों बेखौ होनांगौ होननानै जोङो दा दाबि खालामनाय जादों आरो। मानगोनां गबिन्द सार, फेरेंगा सार बिथांमोनखौ आरो प्रमद सार बिथांमोनखौ जोङो जावले जावलेनो माने नांगौ होननानै जोङो धेमाजि जिल्लानि मुंख्लंफोरा माने नोंथांमोनखौ अरायबो मोनगोन होननानै अनसुंथाइखौ मोनगोन होननानै जों आसा फारियो। आंनि बुंनांगौखौ एसेयावनो फोजोबबाय। आंनि बिबोनां उमेश नार्जारिया 2010 सनाव एनडिएफनि नामाव गावथारजादों नैबे आमलखि तलावनो। दा बेनिखायनो जोङो जोंनि न'खराव अनसुंथाइ मोनगोन होननानै बयबो न'खरानो आसा खालामना दङ। हारिनि थाखाय नांनानै मुंख्लं जालांबाय, ओंखायनो आं बिबाजै जायो। बेनिखायनो आङो आसा खालामो रायजो राजा आइ आफामोनखौ गेदेर गोलावफोरखौ थाबैनो नायो होननानै आसा खालामो, नायगोन होननानै। बिटिआर सरकारनिफ्राय मोननो लुबैनानै मोनगोन होननानै जोङो आसा खालामो। दासिम जेबो मोननाय जायाखै, जेबो माबानाय जायाखै, मोननाय जायाखै। भेरिफिकेसन जाबाय
पुलिस थानानिफ्रायबो थांबाय जागासिनो होमबाबो सरकारनिफ्राय जेबो माबा मोनाखै आरो मा खावलायगोन सोरखारखौ दासिमबो जेबो मोनाखै इखौनोथ' दा सरकार गेदेर गोलावफोरखौ नायफिननो थाखाय माबा होदो आरो जोङो आसा खालामो खुलुमना थाबाय नंगौ आंनि फिसाजोआ गेजेर फिसाज्ला सानै फिसाजो सासेमोन गेजेरमोन 2008 मायथाइयाव NDBआव हाबहैदोंमोन नाथाय हाबहैनानै बोरै बोरै मा जाखो मुंख्लं जानाया नंगौ आरो मुंख्लं जाखांनायनि उनावबो रायजोनि हेफाजाबजों बिनि उद्रायनाय हाबाफारिया जाना थाङो दा दासिम बर्तमान BTC बा BTR निफ्राय जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै नाथाय सरकारनिफ्राय बुंनाय खोनादोंमोन जे मुंख्लं न'खरनो माबा मोनसे अनसुंथाइ होगोन होननानै दासिमबो जेबो मोननाय जायाखै आसा फारिदों दानि BTR सरकारनि दैदेनगिरि बिथांमोना अननानै जोंनि बे मुंख्लं न'खरनि गासैबो धेमाजि जिल्ला मुंख्लं न'खरनि अनसुंथाइखौ दानि समावनो बिथांमोननि सरकारनि दिनावनो होयोब्ला जों मोजां मोनगौमोन आरो नाथाय जोंनि न'खरा जोबोर माने मुंख्लं न'खरफोरा दुरबलनिफ्राय दुरबल जालांगासिनो माबा मोननो लुगैदों आरो सोरखारनिफ्राय दासिम जेबो मोननाय जायाखै नाथाय जों मोननो लुगैदों आरो मा बुंबावगोन सोरखारसिम भेरिफिकेसन खेनबेसे जागोन भेरिफिकेसनाथ' जाना थांबाय खनले जाना थांबाय खेबसेल' जायाखै दा सिमेन्ट सापरि थानानिफ्रायबो भेरिफिकेसनखौ जों हरनाय जादों थांदोंमोन नाथाय जेबो माबा फिननाय फैयाखै फिथाइ फैयाखै मोनाखै मा बुंबावगोन आरो सोरखारसिम दा बुंनो गोनाङा बेनो जों आसा फारिदों दानि BTR गभर्नमेन्टआ जिथुनिखि माने नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट बड'लेण्ड होननाय दैदेनगिरि बिथाङानो सासे डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा बिथांनि गेजेरजोंनो बिथांमोननि दैदेननायावनो मुंख्लं न'खरफोरा मोनोब्ला जोबोद मोजां जागौमोन माखासे न'खरफोराबो गैथारि न'खर दं फिसा फिसौनि थाखायनो बेबायदि न'खरा लोरबां जालांबाय आरो এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেলথ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT ল্যাবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ECG টেকনিচিয়ান ফাৰ্মাসী এসিস্টেন্ট ডেন্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেন্সি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এসিস্টেন্ট কোৰ্সৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एंड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेंटल हाइजिनिस्ट इमार्जेंसी टेक्निशियन आरो नार्सिं केयर एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।